नै लोगोफोर मैयाहाय भुटान सरलपारा बेरायहैनानै नै लाइ लाबोदों। लाइआ मुथासेयाव 20 थाखा बिराद मोजां लकेल लाइ। बिसोरनाथ' अर्गानिकसो खालामखायो नालाय मालाय न' रासायनिक। अमाजों जानोसै अमाजों लोगोफोर अमा सायलांबाय थानोसै आङो। अमाजों रुनानै जागोन गोथावनो एकदम स्रेम स्रेम होनलायलायखायो। बिदैसो रुगोन दे अमाजों गोथाव मोननै मोननै खालामसै। गायनानै दोनजागौमोनलै बिफा फांनैसो बे लाइआ गिदिर गिदिरसोथ' गायबा साइस जायो बे लाइआ। खिन्थु दा जोंनाव अखा बारा जानाय नंला। हासार गोनांनिबा बियो ग्लेब थांसिगौमोन फ्रिजआवबो दोनाखै गाज्रि जासिगौमोन जेबो जाया। गोलाव गोलावसो होगोनहाय। आं सायलें रायज्लायनायानो जाला बेरे फुंजानिबाथाय रायज्लाय जाया। आं सायलांबाय थानोसै रावफ्रानो क्लियार जाला। बोथोर गैयि मैगं लोगोफोर लाइ मैगं मैया बेरायना मोनबोनाय। लाइजों अमाजों जोबोद गोथाव मोदोमखादों लाइआ खिन्थु जोंनि आसलि मेसेंनि मैगं बादि। जोंहा दैया अमा बेदर लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो गोसोखांबाय आं अमाजों जानोसै होननानै। ओरैहाय ओमफ्राय नै आंनि भाजा खांख्रिखला रुनाय एवनोसैलाय जि मोजां रबबायनो। लाइजों नासो होनलायबायहाय आंहा अमाजों दै एसे हरबावना आराम रुबाय थानोसै। फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय। टेस्ट खालामजोब्बाय आं जाबाय बिदि ग्रेभि खानोसै। लाइआ एसे गिदिर गिदिर नालाय एसे मोजांसो रुनानै जानो होननानै जाबाय आङो। एसे दंबावो ओमफ्राय भाजायाव गोथां फ्राम फ्राम जानोसै। खानोसैहाय लोगोफोर लुगैनाङा दे। हेल' सोनाबफोर मादैया जानोसै ओंखाम बानलु थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयथा बानलु जागोन आं जानो हाया। ओमफ्राय खांख्रिखला एवनाय दे लाइजों अमाजों बेरायनानै लाबोदोंमोन नालाय लाइ गिदिरा। मैया जों बेरायहैनो लाबोनाय अमाया देसिसो गोथाव। जाखावथानसैलाय मादैया। गोदैथार लाइआ बिराद गोदै।
그거 찾아봤나? 말라가서 사. 오카는 오카 하가스. Khao biểu lấy nó là नोंसोरबो मालाबा थांबा लाबोफा लाइखौ बिराद गोदै गोथाव मोनजायो मेसेंनि बादि मोनजाथाव आं मा बोहैखो बिसोरखौसो फिसा फिसा नायगोमो हरलाबायबाय ओंखाम जानाया थांनो ओंखारनायखौ Bagus sal, banba orang cincal.